खुलुमबाय बयनिसिमबो माबोरै दं रायजोफोर मोजाङैनो दं ना माबोरै दं रायजो राजा नोंथांमोन दिनैनि नैबे उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि सिङाव थानाय समायना रमायना नोगोर दैमु नोगोराव जाबाय थानाय खुंगा 64थि बर' थुनलाइ आफाद बर' साहित्य सभायाव नोंथांमोन बयखौबो बेवहाय लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय बयबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथांमोन दाब दाब जायगानिफ्राय फैनो हानाय गोबां आलासि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो दिनैनि नैबे हारिमु मोनाबिलियाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबावबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों